जेबो आन्दाज मोनाखै नों दा ओमफ्राय सानायफ्रालाय बुनायनि सानायल'सो खमायदों बुनाय सानाया खमायबाय आरो आलौनाय दङ एसे एसे दुखुथिया जिउआव दिनै बेफोरबायदि बेमारजों नोरजिया देहाखौ लानानै थांनानै थागोनखौ मोजां देहाखौ मोनफिनगोनखौ दिनै जुजिगासिनो दङ। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअसखौ क्लियार नायलां आरो लोगोसे जिमान हायो शेयार खालाम, लोगोसे आर'जआव लाफा आरो लोगोसे हानाय मानिखौ नोंथांमोना मदद होनो नाजादो। लोगोसे भिडिअसखौ क्लियार नायलांदो, फारियै आं फोरमायलांगोन नोंथांमोननि सिगाङावहाय जि जानाय बेफोरखौ नोंथांमोना नायनानै लादो। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं खासिखत्रा गामिनिफ्राय रमाकान्त बसुमतारी होननाय बिथाङा गोबां सम बारलांबाय। दिनै हामगोन गाबोन हामगोन बेबायदि सानै डक्टर अजानाव नायै गोबां सम बारलांबाय। दिनैसिम मोजां देहाखौ मोनाखै। बिनि मोदोमाव सानायजों आलौनायजों गोबां खस्थ' मोनदों। स' लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनाव होनाय भिडिअसखौ थारैनो नुदों। नंगौ, जाय जाथाया जायनि देहायाव जानाङा, जाय जाथाया गोथां थांनानै थासान्दि जिउ थासान्दियाव जानाङा, बेफोरबायदि जाथाया जानानै होयो। मानसिनि देहा माब्ला समाव मा जागोन जों रावबो मिथिया। सोरनि देहायाव मा बेमार जागोन सोरनि देहायाव मा बेमार सोमजिगोन जों बेखौ रावबो मिथिया। स' आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानो। जाय बिथाङा दिनै दुखुजों गावनि नोरजिया देहाजों गोबां सम बारलांबाय। दिनै बोसोरसे नङा बोसोरनै बारलांबाय। गोबां गावनि देहाखौ लानानै खस्थ' देहाखौ लानानै गोबां गावनि जिउजों थांनानै थानायखौ नाजागासिनो, जुजिगासिनो। स' लोगोफोर गोबां समा बारलांनायनि गेजेराव गोबां थाखा फैसा गारनांलायलाय दिनैहाय फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै फैबाय। स' लोगोफोर नोंथांमोना नैबे जोंनि अलखद समाव दुखुनि समाव बिथांनि दुखुनि समाव नोंथांमोना जि हायो मदद होगोन होननानै बिथांनि न'खरनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों। रायजो राजानिसिम दा आङो रायजो राजानाव थाइसे थाइनै गरसे गरनै सहाय मोननो थाखाय रायजो राजानाव एसे आङो खुलुमनानै आंनि फिसायनि बेमार आजारनि थाखाय दा बोसोरनैनि बारा जाबाय। डाक्टार अजा होनबाबो हामासै। आं रांखावरि गैयिलाय एसे एनैबाबो आइ आफानाव थाइसे 10 थाखा हरना 20 थाखा हरना 1 थाखा हरो। बिनि थाखाय आङो सायज बिनाय जाबाय आइ आफाफोरनि। जाय जाथायाव गोबां दुखुजों रिकुवेस्ट खालामहरदों, जाय बेरामा बिथांनि देहाखौ साग्लोबजोब्बाय। जाजेननाय समाव गोबां फिसा सिथर बायदिमोन, गोजा फिसाल'मोन, नर्मेल बायदिमोन। नाथाय दिनै गाबोन एसे बिदिनो बारायै बोसोरनै बारलांनायनि गेजेराव दिनै बिनि महर, बिनि मोदोम गोबां गुबुन गुस्लायलांबाय। स' लोगोफोर मा फोरमायनो, गोबां दुखु दाहा लानानै माबोरै फोरमायबावगोन। नोंथांमोननि गेजेराव जि हायो नोंथांमोना अननायनि गेजेरजों दिनै थाइसे फैसायानो बिथांमोननि थाखाय गोबां बेसेन गोसा जानानै फैदों। स' लोगोफोर जोंनो बे थाइसे फैसानि थाखायनो, थाइनै फैसानि थाखायनो गोबां बिथांमोननि न'खराव सहाय लुबैदों। स' नोंथाङा जि हायो 10 थाखा हायो 20 थाखा हायो नोंथाङा नैबे स्क्रिनाव होनाय स्केनार एबा एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना सेन्ड खालामनानै हरदो प्लिज। अननायनि गेजेरजों नोंथांमोननि अननाय लुगैदों। जोंनि बर' समाजाव जोंनि बिदा फंबाय गावजों गाव मदद होआबा सोर होलायनो, नङा होमबा?
स' बेखौनो नोंथांमोननि थाखाय आङो रिकुवेस्ट खालामनानै होनाय जाबाय बिथांमोननि भिडिअसनि गेजेरजों आं नुनायलाय आं गोबां दुखु मोनदों आरो मा राहायै जोङो सहाय होनो होननानै बेबायदि ससियेल मिडियायाव हगारनो होनायलाय आङो बे भिडिअसखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना शेयार खालामनो हागोन एबा नोंथांमोनाबो ना भिडिअस खालामनो हागोन। जाय आंनि लोगोफोर गोबां इउटुबार ओंखारबाय आंनि लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअसखौ खालामनानै ना भिडिअसखौहाय शेयार खालामना होनो हागोन लोगोसे भिडिअस बानायनानै होनो हागोन आरो ना। स' लोगोफोर आं मा बुंनो एसेबां बुंनो हानाय रावाबो गैला आंनियाव माने नुनानै जोबोद दुखु मोनदों। मानो होनबा खैफोदा मानसिनि जिउआव फाला बदलसो। नोंनि मोदोमाव माब्ला समाव मा बेमार जागोन जों बेखौ रावबो बुंस'नो हाया। मोजां देहाब्लाबो माब्लाबानि समाव खैफोदा जायो नङा होमबा? फाला बदलसो बेफोरो। बेनिखायनो जोङो थांनानै थासान्दियाव ना जोंनि मोजां देहा लासान्दियाव नों हानायखौ मदद हो। नोंनाव जि दङ नों बेखौ हानायखिनिखौ मदद हो। आं बेखौ लुगैयो। स' लोगोफोर आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बारा गोबाव खालामलिया। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। आंबो डिउटिनिफ्राय फैनानै मेंनाय देहाखौ लानानैब्लाबो आं भिडिअसखौ अनखांनायजों आं बे भिडिअसखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय। स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो। गोजांलै आखाइ दारामै दाथा आखाइखौ एसेखौ एसे खमायहोजागोन ना थाफादोब्रा गोदानाबो थाफा खैफोदखौ खमायथारगौ सानै बिगुरनि रानजोबबानो हगारहरगौ सानैया रानबाय फैसाजोंथ' लाखादों आरो मा हस्पिटाल मोनलाय गोदान मुखार्जी हस्पिटाल बेंगल सिलिगुरि मा बेंगल बेंगलाव फन मोजां थांबाय बर्डारावनो माबा सिलिगुरि जेबो आन्दाज मोनाखै नों दा ओमफ्राय सानायफ्रालाय बुनायनि सानायल'सो खमायदों। बुनाय सानाय खमायबाय आरो आलौनाय दङ एसे एसे बे ड्रेसिं खालायबा खाब्रा खाथां मोनो। औ बे मलम फुननोसै नालाय बोख्रेबनोसै एसे एसे बुस्थुआ बेसे गोबाव लागोन जाखो 6 दिनसो थानांगोन होनदों 6 दिनल'बाथ' अरजायालै आं 12 दिन 8 दिनबाबो अरजाया गाबोन आदैमोन फैनो नागिरदों आदैजों मोजां रायलायना मोजां माबा धन्यबाद दङ लिंहरना फैगोन दा मोजां बेब'स्था लाखिनो थिनबा खोन्थादो माबानो दा आथिंफ्राथ' एसे सेमबाय गामसा नांगोनलै हा खिबुसोना थानो सुखुला बबे हा गिसियावनो खिया सोमहैयो बेमार जागोन बे खिग्रा हासुग्रा दं नामा नायलाय दंजोबो गासिबो खिग्रा हासुग्रा